जोबोद गोजोनथाव बाथ्रा दिनै गान्धीबारिनि जि दुर्गा मन्दिर बे दुर्गा मन्दिराव मतामति जोंनि बे ओनसोलनिनो बिभिन्न जाति जनगोष्ठीया दिनै 1000 जननिबो बारा जादों बाहाय बेनिनो मतामति 200 निख्रुइ बारा जोंनि इउपिपिएल दोलोआव माने जइन जायो आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीनिफ्राय जोबोद जों खहारि मोनदों जोबोद माने अननाय मोनदों बिथांमोननिख्रुइ जोङो आरो जोङो बे हिसाबैनो जोङो 100% सिउरखा जोंनि एबार इउपिपिएल सरकार दानाया सिउरखा रायजो राजाफोरनि जेरैबायदि लोब माने एटेन्डेन्ट दिनैनि बे मिटिंआव बेखौ जोबोद जों मोजां मोनदों आरो जोबोद खुसियै आं बुंदों दिनै प्रमद बर' सारा सिफ जानो थांगासिनो दङ आरो बेनो मोजां लक्षण जोंना इउपिपिएल दोलोआ माने संख्या गरिष्ठता माने सिट मोननानै सरकार दाखागोन जिहेतु रायजो राजाफोरा परिबर्तनखौ नागिरदों बे हिसाबैनो बिपिएफनिफ्रायबो दङ बर'निफ्राय मेक्सिमाम दङ आरो सानैसो बिदिनो मुङा फैयासै बिजेपिनिबो थानो हायो बिदिनो गासै 200 निख्रुइ बारा जादों आरोखि माने जयनिंआ बे जोंनि आखायाव गैया बियो रायजो राजानिसो बाथ्रा बियो रायजो राजाफोरा मोजाङैनो अनसायना लादों जिहेतु दा बेसेबां पार्सेन्ट मोननानै बेसेबां हाजार भट मोननानै देरहागोन बेखौ रायजोआसो समाव जवाब होगोन नङा होमबा आं जे अन्तर्जामि नङा जे सिखिनि मोनथारगोन 30,000 40,000 मोनथारगोन होननानै आं दिनै दाबि खालामा गावखौनो मानो होनबा बेखौ रायजोआसो खोन्थागोन समाव प्रभाबथ' बिदि खोलैनो हाया जिहेतु 17 बोसोर बिथांमोना गाजियाव थानानै रायजोनि जिखिनि डेभेलपमेन्टेल खामानि मावनांगौमोन दासिमबो फेलर बिथांमोना दासिमबो फेलर बेनिखायनो रायजो राजाफोरा बिथांमोनखौ बाबाय 17 बोसोर गादियाव थानानै जेरैबायदिहाय डेभेलप खालामनांगौमोन बिथांमोननि जिथु डेभेलप खालामनो बेखौ जों दासिमबो नुवाखै जोंनि गयबारि समष्टियैनो थाबाय बिखेक रुपाव मालाबाबो सोलायनाय जों नुवाखै इसिबां हाबुर इसिबां माने गाज्रि लामाफोरा जों दिनैबो इन प्रेक्टिकेल जों जायगा हाबनानै नुबाय दासिमबो डेभेलप बानो जायाखै आरो अन्थाइ बालायाथ' गोग्लैखायाखै बायदिसिना जायगाफोराव जों थांनानै नुबाय मा रायजोफोरा ओरैबायदि कमप्लेन जे जोंनो एबार परिबर्तनखौ नांथारगोन मानो होनबा 17 बोसोर बिथांमोना जिखिनि थगायनाय नासयनाय सोबख'नायजों सरकार सलायबाय थाबाय दा बिथांमोननि सायाव कोनो मोनसे आस्था गैला सरकार माने बिथांमोननि सायाव बिपिएफनि सायाव रायजो राजाफोरा कोनो आस्था गैला आरो बिथांमोनखौ फोथायला आरो एबार परिबर्तना निश्चितभावे जाखागोन होननानै रायजोफोरा दाबि खालामदों ক'বলৈ গ'লে আজি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আহি আমাৰ ইয়াত যি সভা আয়োজন কৰিলে এই সভাত আমাৰ গান্ধীবাৰী অঞ্চলৰ সকলো জাতি জনগোষ্ঠী ভাষা সকলোবোৰ ৰাইজ আহি আজি ইয়াত উপস্থিত হৈছে এটাই খাতিৰত যে বিপিএফৰ যি শাসনকালত আজি 17 বছৰত গান্ধীবাৰীত কোনো ধৰণৰ ডেভেলপ নহ'ল এই ডেভেলপৰ প্ৰতি ৰাইজৰ অনাস্থা আহি আজি সকলো ৰাইজ জাতি জনগোষ্ঠী আহি আজি আমাৰ ইয়াত সহযোগ কৰিছে আৰু আমি বিপুল ভোটত প্ৰমোদ বড়োক জয়যুক্ত কৰাৰ কাৰণে আমি সংকল্পবদ্ধ হৈছোঁ গান্ধীবাৰীবাসী ৰাইজে বুজি পোৱা নাই বিপিএফ দলে এতিয়ালৈকে যিটো প্ৰলোভনৰ ৰাজনীতি কৰি আছে সেইটো সকলো ৰাইজে দৃষ্টিগোচৰ হৈছে সকলোৱে বুজি পাইছে যে এটা দলত তেখেতসকলে যেনেকুৱা ধৰণৰ কৰাপশ্যন দুৰ্নীতি কৰিছে সেই দলত আজি কোনো ইচ্ছাই যোগদান কৰিব যোৱা নাই আমি দেখা পাইছোঁ তেখেতসকলে হাজিৰা দিম বুলি কৈ 500 200 300 টকা দি পেলাই তেখেতসকলক লৈ গৈছে এখন নাটকহে কৰিছে সেই জইনৰ দ্বাৰাই কোনো ধৰণৰ বিপফল লাভ নহয় গতিকে তেনেকুৱা ধৰণৰ দলক ৰাইজে কেতিয়াবাই মনৰ পৰা দলিয়াই পেলাইছে আৰু আমাৰ এই জাতি জনগোষ্ঠীখিনিয়ে প্ৰমোদ বড়োক জয় কৰাৰ কাৰণে সংকল্পবদ্ধ হৈছে আমি এতিয়াই জানো যে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে হতাশাত ভুগি আবুল তাবুল যিকোনো ধৰণৰ মন্তব্য দি আছে গতিকে আমি তেখেতৰ কথাত প্ৰলোভন নাযায় আমাৰ ৰাইজে নাযায় আজি 17 বছৰত দেখিলে তেখেতৰ দুৰ্নীতি কূটনীতি এইবিলাক দেখি ৰাইজ ভীতিগ্ৰস্ত হৈ গৈছে তেখেতৰ ওপৰত আস্থা নোহোৱা হৈ গৈছে গতিকে তেখেতৰ কথা ৰাইজে কোনো কালে বিশ্বাস